Beliau kemudian oनसोलनि रायजो राजानि थाखाय आं आफा बुंनायावनो आर'ज खालामो बर'दिन ख्रिस्टमासआ फैगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै ख्रिस्टमासनि साफ्रोमबो बे कुंग्रि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ आं बिपिएफ दोलोनि जानानै साबायखर बावहरो आफा इसोराव अराय सम बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ मोजाङै लाखिथों कुंग्रि ओनसोलनि रायजो राजाया गोबां बर' हारिनि थाखाय अबदान दङ मोनसे समाव संग्राम सोलिबाय थादोंमोन एबसुनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद कन्ट्रिबिउसन दङ एबसुनि आन्दलनावबो बे ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब एबसुनि लेंनाय बादियाव ओंखारदों जेला बिएलटिआ आन्दलन खालामदोंमोन बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया गोबां सापर्ट होदों जेला एनडिएफबिआ गाव सम आन्दलन खालामदों बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद मदद होदों नाथाय बिटिआर एकर्डआव बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो बाव एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो सफैयासै जेला प्रमद बर'आ आन्दलननि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाखौ राजा लामा ट्रेन लामा जथेनाय बा दिल्लीयाव हांख्रायदोंमोन बे कुंग्रि ओनसोलनि रायजो राजाया गोबां बाहागो लाहैदोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाया जेबो मोनासै ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजानाव कुंग्रि सारनाया थाखागोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो प्रमद बर'आ सिगाङाव बुंदोंमोन जे गावहा बर'नि जेंनाया जोबाबा गाव माब्लाबाबो एमएलए इलेक्सन गेलेया होननानै एमएलए मन्त्रि जाया होननानै गावनि डायरियाव पलिस्टप होनानै सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होननानै दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन जे प्रमद बर'आ सिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों जे प्रमद बर'आ ओनसोलनि जौगासारनायनि थाखाय आन्दलन खालामाखै हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन जे माब्लाबाबो बे इलेक्सन गेलेया बर'नि जेंनाया जोबागौमानि दा दिनै प्रमद बर' बुंनाया जाखो ना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाया जाखो बेखौ रायजो राजाया जाहाथे बिजिरनानै नायो प्रमद बर'आ आमिनगावआव गोबां रोजा रोजा बर' फिसाफोरखौ सतबांसा जाहोदोंमोन सान अखाफोर आरो बर'नि गिबि मंग्लं सुजित नार्जारि बर'नि आइजो माहारि जाय जिनाहारि खालामजानाय बिथांमोनखौ साखि दोननानै सान अखाफोरखौ साखि दोननानै बर' गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ समायखिरा जाहोदोंमन नाथाय बे समायखिराया दिनै दैयाव थांबाय बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै समायखिरा लाहोदोंमोन प्रमद बर'आ नाथाय बिटिआर एकर्ड खालामबाय अकल गाव सिफ जानो थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय दिनै सिगनेटरिफोरानो दिनै जाय बिटिआर एकर्डआव मा होनो साइन खालामबाय सिगनेटरिफोराबो दिनै गोजोननाय गैया बे बिटिआर एकर्डआव बिथांमोना ना बर' रायजो राजाया गोजोनखो ना बे ओनसोलनि रिभलिउसनारिफोरा गोजोननाय दङ रावहाबो बाव गोजोननाय गैया दिनै फरायसाफोराबो लोब लोब बाहागो लाफैदों बिपिएफ दोलोआव हाबफैदों कन्ट्रेक्टरफोरा खावलायदों जेरैखि जाया प्रमद बर'खौ पावाराव बोख्लायनो नांगोन नङाबा बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला सेस जालांजोबनो थांगासिनो दङ बेपार बानिज्य फुरा दुर्बल जालांबाय दा बे ओनसोलनि आबादारिफ्रा खावलायदों प्रमद बर'खौ जेरैखि जाया बोख्लायनो नांगोन होननानै दा दिनै गुबुन गुबुन हारि माहारियाबो खावलायदों गोजोना रावनावबो गैया दा बिथांमोना बुंबाय थायो गोजोन फैबाय होननानै दा गोजोना सोर फैखो ना फरायसाफोरा गोजोननाय दङ ना दिनै जाय लेखा गोरों बिए पास एमए पासफोराबो साख्रि मोनासै टेट पासफोराबो साख्रि मोनासै दा ओंखायनो साख्रि मावग्राफ्राबो गोजोननाय गैया साख्रि नागिरग्राफ्राबो गोजोननाय गैया फोरोंगिरिफ्रा गोजोननाय गैया आबादारिफ्रा गोजोननाय गैया सहि खालामग्रा एनडिएफबि सिगनेटरिफ्राबो गोजोननाय गैया दिनै गोबां जेलाव दङ आरो जाय जेलनिफ्राय बाहेरायाव दङ बिथांमोनाबो जेरैबायदि मान सन्मानजों मिजु नेशनेल फ्रन्टआ सहि खालामखांनायनि उनाव जेरैबायदि मान सन्मान मोनदों बिएलटिफोरा सहि खालामखांनायनि उनाव जेरै मान सन्मानजों न'खराव रायजो जानो हादों परिबेस मोनदों बेबायदि बिटिआर एकर्डनि गेजेरजों रिभलिउसनारि आरो सिगनेटरिफ्राबो बेबायदि मान मर्यादा आरो बेबायदि रायजो जानो हानाय सुबिदा खालामना होनो हायासै ओंखायनो दा गोजोना रावनावबो गैया अकल गोजोन बेबायदि मान मर्यादा आरो बेबायदि रायजो जानो हानाय सुबिदा खालामना होनो हायासै ओंखायनो दा गोजोना रावनावबो गैया अकल गोजोना प्रमद बर' आदानि खुगायावल' गोजोन दङ ओनसोलाव रियेलिटियाव गोजोननाय गैया माखासे समाजारि बिजों बा गोबां दोलोनि मानसिफोरा बुंगासिनो दङ बिपिएफआ गथ' गोरलैफोरखौ लानानै जइन जाहोगासिनो दङ होननानै बे खोथाया बेसेबां सैथो एमए पास बिए पास जानाय फरायसाफोरा गावसोरनो जगाजग लाफैदों जे बिटिसिखौ बासायनो नांगोन बिटिसिआ जोंनि देश बिटिसिआ जोंनि देश होननानै बिटिसिखौ बासायनो नांगोन होनदों दा बिथांमोना फरायफुनाय रावबो गैया सोरबा एमए पास जानाय सोरबा बिए पास जानाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय पास जानाय
बरमा कलेजनिफ्राय पास जानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पास आउट जाजोबनाय गोजा जे भारतनि संबिधाना इउनिभार्सेल एडाल्ट फ्रान्सिस जाय 18 बोसोर जायो बेनो भट होनाय मोन्थाय दङ 18 बोसोर जानायनि उनाव गारि लाइसेन्सबो मोनो गावहा नोङो मा होनो साननो हानाय केपासिटिया जायो दा बिथांमोना सब 18 बोसोर बारसोमनाय बिए पास एमए पास गोजा दा बै फरायसाफोरा बुंफैदों जे दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनानै पास जाबाय दिनै सिआइटिआव फरायनानै पास जाबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै पास जाबाय दा सिआइटिखौ सोर लुदों होनदों हाग्रामा महिलारि सार सिआइटिखौ लुनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय प्रमद बर' लुनायथ' गैया दा बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै गियान मोनबाय मा होनो एमए पास जाबाय हाग्रामा महिलारि सार लुनाय सिआइटिआव फरायनानै बिथांमोना ग्रेजुवेट जाबाय दा दिनै हाग्रामा महिलारि सारा गावसोरनो फरायनो परिबेस मोनसे होदों दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै कलेजाव फरायनानै मा होनो इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै दा हाग्रामा महिलारि सारनि जानानै खोथा बुंनो नांगौ हाग्रामा महिलारि सारासो जोंनो लुनानै होदों होनदों प्रमद बर'आ लुनानै होनाय जेबो गियान दा प्रमद बर'आ लुनानै होनाय इउनिभार्सिटि दंबा हयथ' प्रमद बर'जों थांगौमोन खोमा फेरेंगा लुनानै होनाय जुदि इन्जिनियारिं कलेज दंबा फेरेंगाजों थांगौमोन खोमा दिनै हाग्रामा सार खाम्फा सारजों मानो लोब लोब फैदों मानो होनबा बे इडुकेसन इन्स्टिटिउसनफ्रा बिथांमोना लुजोबनाय गोजा दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफ्रानो गावसोरनो बुजिनानै बिए पास जानाय एमए पास जाखांनानै बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों दा बावसोरबा भारतनि संबिधानखौनो जुदि बोखारनानै सोरबा जुदि जबरदस्ति बुंनो सानोब्ला बिथांमोननि खोथा दा बिथांमोनजों थाङाखै बिथांमोनजों थांबा बिथांमोना गोजोननाय थागौमोन खोमा नाथाय फरायसाफ्राबो बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ लुनाय सिआइटिखौ लुनाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ लुनाय बिथांमोन लुनाय इउनिभार्सिटियाव फरायखांनानै बिथांमोननि सायाव सेन्टिमेन्ट दं माया मोजां माया गाज्रि फरायसाफ्रा साननो हानाय केपासिटि दं ओंखायनो बिथांमोननि नोजोराव प्रमद बर'आ रायजो राजानि खामानि मावाखै प्रमद बर'नि गेजेरजों इउपिपिएलजों बिथांमोननि फिउचार सेफटि नङा बिथांमोननि लाइफआ सेफटि नङा ओंखायनो गावसोरनि लाइफआबो सेफटि जानो नांगोन देशआबो बासायनो नांगोन ओंखायनो बिपिएफ दोलोआव बिथांमोना फैदों आरो मोजां गाज्रिखौ साननो हानाय बै फरायसाफ्रा फुल मा होनो बिथांमोना फ्रिदम दङ आरो बेखौनो भारतनि संबिधान आरो बिनि थाखायनोथ' इन्डिया डेम'क्रेसि इन्डियान कनस्टिटिउसना बिउटि अफ दा मा होनो डेम'क्रेसियाव बेनो मोनसे बिउटि नङा होमबा बेनो मोनसे समायना सबहाबो साननो हानाय बिजिरनो हानाय मोनथाया दङ ओंखायनो बे फरायसाफोराबो बिथांमोना साननो हानाय बिथांमोना बुजिनो हानाय आरो बिथांमोना ओंखायनो बिपिएफ दोलोआव फैदों आरो बिथांमोना बिपिएफ दोलोआव फैनानै मोजाङानो मावदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैयो सोरबा सोरबा जुदि लिडार जानो सानो समाजनि खामानि मावनो सानो हारिनि खामानि मावनो सानो नोंहा जुदि गोजान गोजान खुनु न'खराव लिडार गैया नों जुदि गावखौनो हारसिं सानोब्ला नोंसोर हाग्रामा महिलारि सार दङ हाग्रामा महिलारि सार खाम्फा बरगयारि सार बिथांमोना दङ नों जुदि लिडार जानो लुबैयो नों जुदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो लुबैयो नों जुदि ओनसोलनि मोजां समाजनि खामानि मावनो लुबैयो बिपिएफ दोलोआव जगाजग खालाम आरो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ बासायनो नांगोन बिटिसिया प्रमद बर'मोननि आखायाव थायोब्ला बिटिसिया दंस'सो जालांगोन इउपिपिएलनि आखायाव थायोबा बिटिसिया दंस' जालांगोन बे जोंनि देश बासायनांगोन प्रमद बर' हाथाव देश बासाव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ मानहाव गेदेर हाग्रामा महिलारि सार होदों आरो बे स्ल'गाननि गेजेरजोंनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बोदोर जानानै हाग्रामा महिलारि सारजों बाहागो लाफैदों